जेम्स बसुमतारिया जेबो मावगुबै मावनो रोंथारि सासे सुबुं थगाय थसिल' खालामनानै बियो रायजोखौ माने धोरोमनि नामाव बिखेखकरि खृष्टान धोरोमनि मानसिफोरखौ बियो गावनि मानसि होनना पकेटाव सोना लाना बेरायबाय थायो। खावलायनो सानदों बिटिआरनि CM सार प्रमद बर'खौ जे बेबायदि धोरोमखौ लानानै आनकनस्टिटिउसनेल जिथु बाथ्रा बुंनाय बेबायदिखौ जाहाथे लागाम हमो। खृष्टान बुंनाय लोगो लोगो भट मोनो बे खेलाखौल' बिथांमोना बेबायदि बाथ्रा बुंनानै निसिमा बासिनि रायजो राजाफोरजों राग जोंनानै जुदि उनाव गोसो जायोब्ला बिनि दाया बिटिआरखौ होनो मोननाय नङा। जोंनि बिटिआरनि दानि जितु EM राकेश सारा जोंनि निसिमाव फैनानै जोंनि निसिमानि 16 नं निसिमा समस्तिनि बारग' EM तथा दानि MCLA जेम्स बसुमतारिनि सायाव साबजाथारै आनकनस्टिटिउसनेल माखासे एलिगेसन बिथाङा लाबोदों। बिनि सायाव फंनैसो खेंफेरथि होनो थाखायहाय दिनै जों निसिमा ब्लकनि जानानै दिनै प्रेस मिट खालामदों। दा जाहैबाय राकेश बिथांनिसिम ब्लकनि जानानै आङो खावलायनो सानदों आरो बुंनो सानदों बिथाङा दानि जे बिटिआर बिनि EM नाथाय बिथाङा बे निसिमा 16 नं निसिमा समस्तिनि सायाव बिथाङा जेबो गियान गैया। बे 16 नं निसिमा समस्तिया बोरै दाजादों आरो बे 16 नं निसिमा समस्तिनि सिङाव बे जायगाया माबायदिमोन सानसे समाव बिटिसि जानायनि सिगां बे ओनसोला माबायदिमोन बेनि सायाव बिहा जेबो शून्य गियान गैया। बेखायनो बिथांनिसिम आं खावलायदों जे बिथाङा निसिमानि मोनसे गार्जेन EM दानि बिटिआरनि CM आ बिथांनो दायथ' होदों। दा बेखायनो आं खावलायदों निसिमायाव फैदों निसिमानि जौगाखां हाबाफारिफोरखौहाय दायथ' लानानै खामानिफोरखौ मावनो थाखाय। बेखायनो जौगाथाय हाबानि थाखाय मोजां सिन्था खालामनानै जौगाथायनि हाबाखौ बिथाङा मावथों। नाथाय निसिमायाव फैनानै बेबायदि साबजाथावरि बाथ्राफोरखौ लानानै राजनैतिक भाबै मोनसे बेफ्रुसार एबा गावहोनाय बाथ्राफोरखौ लानानै बेबायदि मिडियाफोराव बाथ्राफोरखौ दाबुंथों बेखौ आङो ब्लकनि जानानै निसिमा ब्लक बिखेबनि जानानै खावलायदों। आरो बे निसिमा समस्तिया सानसे समाव मोनसेबो लामा मोजां गैयामोन, दलां गंसेबो गैयामोन, मोनसेबो अनुष्ठानफोर गैयामोन, गासैबो गोदोसोनायमोन। आरो बेहाय जेब्लानाखि बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनाय जादोंमोन बे समाव बे ओनसोलफोराव जोङो ओरैबायदि पुलिस मिलिटारिनि गेजेरजों बुख्रुब जानाय, नाख्रुब जानाय, नासय जानाय, गावथार जानाय बेबायदि बे मोनसे जायगामोन। दा बिटिसि जानायनि उननिफ्रायसो बे निसिमा समस्तिया जौगाखां हाबाफारिखौ जों नुनो मोनदों आरो जौगाथायनि हाबाफारिया लासै लासैयै जाबोदों। सानसे समाव जों जेब्ला एबसुआव जों दैदेनगिरि हिसाबै एबसुआव आं मोननै आफादगिरि जादोंमोन। बै समाव जोङो ओरैबायदि खस्थ' खालामनांदोंमोन बे जायगाफोराव जोङो साइकेल सालायोब्ला साइकेलखौ जोङो फाफ्लियावसो लानानै जोङो थाबायनाङोमोन। बेबायदि अबस्थामोन बे ओनसोलनि जायगाफोरा। बेखायनो आङो खावलायदों दिनैहाय जोंनि बे निसिमाया बिटिसि जानायनि उनाव जेम्स बसुमतारि सारा जेब्ला EM जादोंमोन बे EM जानायनिफ्रायसो जोंनि बे निसिमा समस्तिया एसे जौगाथायनि मोखांखौ जों नुनो मोनदों। बिटिसि जायामोनब्ला BPF मा बिटिसिखौ सालायामोनब्ला जोंनि बे बिटिसिया दिनै बेबायदि जौगानाय नङामोन आरो जोंनि निसिमायाबो दिनै बे अबस्थासिम फैनाय नङामोन। बेखायनो बे निसिमाखौ जेम्स बसुमतारि सारा एबसुनिफ्रायनो एबसुआव मोननै बिथाङा आफादगिरि जादोंमोन। बै समनिफ्रायनो बे निसिमाखौ नेतृत्व होबोदों आरो बेनिखायनो रायजो राजाफोराबो बे जेम्स बसुमतारि सारजों लोगोआव दङ आरो बेखायसो बिथाङा दिनैसिम बिटिसिनि सासे MCLA बा EM बो जानो हादों। दा रायजो राजाफ्रा बिनि सायाव जुदि आस्था भरसा गैयामोनब्ला हामजानाय गैयामोनब्ला दिनै बिथाङा सासे बिटिसिनि बेबायदि मेम्बार जानो हानाय नङामोन। दा ओंखायनो आं खावलायदों राकेश बिथाङा दिनैसो बिटिआरनि सासे EM जादों। नाथाय दिनै खनसेयावनो बिथाङा दिनै एखेबारे माखासे अहंखार गोसोखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव मिडियाफोराव गोबां बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय आङो दिनैहाय बिथांखौ बुंनो सानदों जे बिथाङा बेसेबां बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय सासे EM जानानै बे मोनब्रै जिल्ला समस्तियाव बेसेबां जौगाखां हाबाफारिखौ बिथाङा मावखो, मा खोथा होदोंमोन बिथाङा दिनै बिटिआर बासिनो गावनि जिथु EM नि जिथु बिथांनि जिथु भट
जि बिभागखौ मोनदों जे पल्ट्रि आरो फिसारि फिगारि नै बेफोराव बिथाङा बिटिसि बासिनो जि खोथाफोर होदोंमोन जेरै बोरमा होनाय अमा होनाय दाउ बिथाङा जि बुंदोंमोन जे बिटिसिआव दाउखौ फारामनि गेजेरजों बिटिसिखौ गुफुर खालामसिगोन होननानै बिथाङा बेखौ खालामनो हाबाय नामा खालामनो हाबाय नामा बिथाङा बेखौ आङो निसिमा ब्लकनि बिपिएफनि आफादगिरि जानानै आङो खावलायदों बिथाङा बिसिसिम गावनि बिभागखौ बिसिसिम डेभेलप खालामनो हादों बिसिसिम दिनै बिटिसिनि गेजेराव गावनि बिभागखौ लानानै बिसिबां जौगाखां हाबाफारिखौ मावनो हाखो बेखौ आङो दिनै कुइसन खालामदों आरो बिथाङा इलेक्सन समाव बुंदोंमोन जे हानि फाट्टाखौ 3 मासनि गेजेराव गावनि समस्थियाव होनो हायाब्ला बिथाङा डिएम पदखौ नागारगोन होननानै बुंदोंमोन दिनै बिथाङा हानि फाट्टाखौ होनो हादोंना हायाखै दिनै आं मुसलपुरबासिनि रायजो राजाफोरनाव सोंहरनो लुबैदों जे बिथाङा बिसिसिम गावनि समस्थियाव बिसिसिम डेभेलपखौ मावनो हाखो बिसिसिम खोथा होनायफोरखौ मावनो हाखो आं बेखौ बिथांनिसिम कुइसन सोंनाय जाबाय आरो जे जेम्स बसुमतारी सारखौहाय जे बुंदों जे बिथाङा ख्रिस्टियानफोरखौ गावनि पकेटाव सोना लादों होननानैहाय दा दिनै बिथांनि जिथु आनकन्स्टिटिउसनेल जिथु राव बे रावनि गेजेरजों जे दिनै ख्रिस्टियानफोरखौहाय दिनै मोनसे राजनितिकनि पकेटावसो सोनानै दोननाय बे बाथ्राखौ दिनै बुंनाय जाबाय दिनैनि सीमा बासिनि ख्रिस्टियानफोरा एथ' क्षुद्र नङा दिनै इउपिपिएलआवबो ख्रिस्टियानफोर दं बिपिएफआवबो ख्रिस्टियानफोर दं दिनै बेखायनो आङो खावलायदों दिनै सासे बिटिसिनि सासे कन्स्टिटिउसनेल हिसाबै बिथाङा रायजो राजाफोरजों सायख'जानानै बिटिसि बासि रायजो राजानि जौगाखां हाबाफारिफोरखौ मावनांगौनि थाखाय बिथांनाव दायित्व दं आरो बे बिटिसिआव थानाय गासै जाथि धोरोमनि मानसिफोरखौ समानै नायनो थाखाय बिथांहा दायित्व दं बेनिखायनो आङो खावलायदों बिथांखौ दिनै जे बिथाङा बिटिसि बासिनि गासैबो हारि धोरोम बेखौ लानानै समानै जाहाथे खामानिफोरखौ मावलाङो बेखौ आङो खावलायदों मोनसे राजनितिकखौ लानानै जे राजनितिक लाभालाभनि थाखाय बिथाङा धोरोमखौ लानानै बेबायदि पार्टिखौ बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा जे मोनफ्रोमबो राजनितिक हान्जायाव गुबुन जाति धोरोम गासैबो थायो दा बेखायनो मोनसे राजनितिक हान्जाया मोजाङै आवगायलांनांगौब्ला बेहाय मोनफ्रोमबो जाति धोरोमनि मानसिखौ लानानैसो आवगायलांनांगौ बेखायनो आङो खावलायदों जे बिथाङा बेबायदि बाथ्राखौ आरो इयुननि समफोराव जाहाथे माब्लाबाबो बुङा बेखौ आङो खावलायदों मोनसे एक्सक्लुसिभ समाज दानायनि बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे आवगायलाङो बेखौ आं खावलायदों नाथाय दिनैहाय नुनो मोनदों सासे इएम जानानै बे इएमनिफ्राय दिनै बेबायदि बाथ्रा ओंखारनायखौ दिनै सारा बिटिसिनि समाज सिबियारि समाजखौ मोजां मोनग्रा दिनै इन्टेलेक्सुवेलफोराबो दिनै बेखौ हामजानाय मोनाखै बेखायनो आङो खावलायदों बेबायदि बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा जेब्लायबो ससियेल मिडियायाव नुयो बिथाङा बेबायदि कन्ट्राडिक्टरि बाथ्राफोरखौल' बुंनायखौ नुनो मोनदों बेखायनो आङो खावलायदों सासे इएम हिसाबै इएमनि मर्यादाखौ लाखिनानै जाहाथे बाथ्राफोरखौ बुङो बेखौ आङो खावलायदों जा गोसोआव फैयो बेखौल' बे बाथ्राफोरखौनो बिथाङा बुङो बिथांखौ आं दिनैहाय आंनि बेक्तिगत नलेजजों आङो सिन्था खालामनानै मोनदों बिथांनाव जेबो गियान गैया सासे लावखारनि समान बिथाङा बाथ्राफोरखौ बुङो बेखायनो आं खावलायदों सासे लावखाराबो बेबायदि बाथ्राफोरखौ बुङा दिनै इएम जाबाय सारा बे बिटिसि मोनबा जिल्लानि रायजो राजाखौ बिथाङा नायनांगौ बेंनांगौनि बाथ्रा दङ समाजखौ मोनसे थिग सिदा लामाजों दैदेनलांनांगौ मोनसे जौगाखां गुबुन जौगानाय डेभेलपमेन्ट हादरफोरजों समानै जोंनि बिटिआरखौबो लांनांगौ बे हिसाबैहाय मोनसे मोजां शिक्षित भाबै जाहाथे समाजखौ दैदेनलाङो बेखौ आङो खावलायदों दिनै बुङो बरं सार सुक्तिनि गेजेरजों जितु 1500 कोटि लिरनानै लाबोदोंमोन बे 1500 कोटिखौबो दिनै थाइसेबो लाबोनानै दिनै खामानि मावनायखौ जों नुवाखै होमब्ला दिनै बेजों बिथांमोना जौगाखां हाबाफारिखौ मावनो हानो दिनै रोङा बिथांमोना बोरै सेन्ट्रेल पेकेजफोरखौ लाबोनांगौ बिसिनाव नलेजआनो गैया आंनि नुनायाव दिनै संबिधानिक माखासे समायखिरा लानानै समाजाव गासैबो धोरोमनि मानसिफोरखौ समानै नायनो होनानै समायखिरा लानाय मानसि हिसाबै दिनै आङो बिथांखौ खावलायदों बेबायदि जाहाथे इयुनाव बाथ्राफोरखौ बुङा आरो बिनि सायाव इयुनाव
बेबायदि बाथ्रा बुंनानै निसिमा बासिनि रायजो राजाफोरजों राग जोंनानै जुदि उनाव होसो जायोब्ला बिनि दाया बिपिएफखौ होनो मोननाय नङा बिथाङा। बेखौ आङो दिनैहाय निसिमा बासिनि जानानै आं बिथांनिसिम खावलायनाय थाखाबाय। आरो आङो खावलायनो सानदों बिटिआरनि सिएम सार प्रमद बर'खौ जे बेबायदि जितु धोरोमखौ लानानै आनकनस्टिटिउसनेल जितु बाथ्रा बुंनाय बेबायदिखौ जाहाथे लागाम हमो बेखौ आङो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनिसिम गुरैयै खावलायदों जे बिटिआरनि सिङाव जाहाथे धोरोमखौ लानानै राजनिति खालामनायाव जाहाथे इयुनाव जाहाथे अर जोङा। कर्मी बंधुসকল मोर बिपिएफ दलर आमार नेपालपारा प्राइमारी कमिटिर सभापति ऋष्ट कुमार ब्रह्म डांगरिया प्राक्तन आमार चेयरमैन दंडेश्वर ब्रह्म डांगरिया मोर बंधुসকল आरो आमार এই क्षेत्री बस्ती गाँवखনৰ मोर श्रद्धाभाजन भाई बंधुসকল राइजসকল मा भनीসকল सचा सचिकै आजिर दिनটো आमार कारणे खूब এটা ऐतिहासिक दिन हिसाबे आपना सकलो निश्चय मनत लব कियनो আজি आमी सचा सचिकै दुर्गा मातार এই आमार पवित्र जेतु पूजार स्थल সেই পূজাৰ স্থলতে আমি এই অঞ্চলৰ ৰাইজৰ লগতে একেলগে গোট খাইছোঁ। ইয়াৰ লৰেছো আছে, ময়ো আছোঁ। ইয়াত যিসকলক লগ পাইছোঁ খুব ভাল পাইছোঁ। মোৰ এই পুৰণা বন্ধুসকলক পাইছোঁ, মোৰ ভাই বন্ধু এইবিলাক বেলেগ হেৰি নহয়, সব আমি একেই। গতিকে আজিৰ দিনটো মোৰ কাৰণে খুব এটা উল্লেখযোগ্য দিন, এটা আনন্দৰ দিন বুলি মই ক'ব বিচাৰিছোঁ। দুৰ্গা মাতাই আমাক নিজৰ এই পবিত্ৰ স্থানত একেলগে লগ পাবৰ কাৰণে নিশ্চয় সুবিধা প্ৰদান কৰিছে। দুৰ্গা মাতাৰ এই আশীৰ্বাদ সবৰে আজিৰ এই পবিত্ৰ দিনত আমাৰ মাতাই নিশ্চয় সবরে মনোকামনা যাতে পূরণ করে আশীর্বাদ দিয়ে সবরে জীবনত যাতে শান্তি উন্নতি আহে, সদায় আমার যাতে ভালে ভাল রাখিবৰ কারণে দুর্গা মাতাই আশীর্বাদ দিয়ে দুর্গা মাতার ওচৰত মই প্রার্থনা জানাইছোঁ। আজিৰ আমি যেটো এই পবিত্ৰ স্থানত একেলগে লগ পাইছোঁ সেইটো শিৰোমণি যাতে হয়, একেলগে যাতে আমি আগৰ নিচিনাকৈ কাম কৰিবৰ কাৰণে আমাৰ মাজত একতা এই সংহতি আকৌ এই পবিত্ৰ আমাৰ পূজাৰ এই সময়ছোৱাতে আমাৰ যাতে কঢ়িয়াই আনে, সেইখিনি মই ভগৱানৰ ওচৰত দুৰ্গা মাতাৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। যোৱা বছৰতো আপোনালোকৰ এই পূজা মণ্ডপত মই আহিছিলোঁ। আমার সমষ্টির মালিক লরেন্স ইসলারিয়েহে হয়, মই এই সমষ্টির যেহেতু মালিকো নহয়, তথাপিও যেহেতু আমি এই অঞ্চলত আগৰ পৰাই একেলগে কাম কৰা বিভিন্ন সময়ত বিভিন্ন কাৰ্যসূচীবিলাকত একেলগে কাম কৰি অহা হিচাপে মানুহবিলাকৰ লগত চিনা পৰিচয় আছে, ৰাইজৰ লগত ভাল সম্পৰ্ক আছে। অঞ্চলৰ মানুহ আমাৰে মানুহ হয়, আমি তেওঁলোকৰে মানুহ হয়। গতিকে আমার এই পবিত্র দিনটোত রাইজৰ লগত দেখা দিবৰ কাৰণে পক্ষবিলাকত আমি মণ্ডপে ঘূৰি পেলাই খবৰ লওঁ। আজি ল'বলৈ আহিছোঁ, আহি পেলাই ইয়াত আকৌ চিলভাৰ জুবলি আপোনালোকে পালন কৰিছে মই গম পোৱা নাছিলোঁ। অৱশ্যে অলপ কণ্টেক্ট যদিও কৰিছিল কিন্তু ডিটেইলছটো পোৱা নাছিল। আজি ইয়াত আহি পেলাই ভাল পাইছোঁ। 25 বছৰলৈকে আপোনালোকে পালন কৰি যে আছে, মোৰ ফালৰ পৰা মই আপোনালোকক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। ভগৱানে আপোনালোকক আশীৰ্বাদ দিয়ক, দুৰ্গা মাতাই আপোনালোকক ভালে ভাল যাতে ৰাখি দিয়ে। বেয়া দিনটো উকলি গ'ল, যি সময়ত এই অঞ্চলত বিৰাট ভয়াৱহ এটা পৰিস্থিতি আছিল, মানুহ হিচাপে জীয়াই থকা যথেষ্ট কঠিন হৈছিল। তথাপিও আপোনাসকলে ইয়াত
শান্তিপূৰ্ণভাৱে অঞ্চলৰ ৰাইজৰ জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহবিলাকৰ মাজত সমন্বয় মিলা প্ৰীতি ৰক্ষা কৰি চলি আহি আজি সঁচা সঁচিকেই আপোনাসকলে ভাল এটা পৰিস্থিতিৰ মাজত বাস কৰিবৰ কাৰণে সুবিধা পাইছে। নিশ্চয় ইয়াত আমাৰ ঈশ্বৰৰ আমাৰ দুৰ্গা মাতাৰ তেওঁলোকৰ সৃষ্টিকৰ্তা যিটো আশীৰ্বাদ আপোনালোকৰ প্ৰতি আছে, সেই আশীৰ্বাদটো সদায় যাতে থাকে ইয়াৰ কাৰণে মই আকৌ প্ৰাৰ্থনা জনাই মই আপোনালোকৰ এই পূজা মন্তব্য যিটো আপোনালোকৰ আয়োজন ইয়াত মোৰ ফালৰ পৰা মানে তেওঁলোকৰতো চৰকাৰ আছে, আমাৰতো চৰকাৰ নাই ভাই, আমি খুব মানে কষ্টত আছোঁ। তথাপিও আপোনালোকৰ মই 10,000 পইচা মই আপোনালোকক দি যাম।